बारग' आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि जि हाइकर्टनि राय बे राया लवार कर्टनि सिबिआइ फार्स्ट ट्रेक कर्टआ जि रायखौ होदोंमोन बेखौनो बाहाल लाखिदों आरो जोङो बयबो सानदोंमोन आरो जोङो बयबो अबजार्भ खालामबाय थादोंमोन खबरबो लादों जे माबा नङा माबा मोनसे पजिटिभ रिजाल्ट फैगोन हय रन्जन दैमारि बिथांखौ लवार कर्टनि जि जाजमेन्ट बेखौ डिसमिस खालामनाय जागोन बा बेखौ नाल एन्ड भइड खालामनानै उदां अख्राङाव फैनो हानाय थासारिखौ जों मोनगोन नङाबा बिथांनि जिखिनि लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट बेखौ रिडिउस खालामनानै होगोन माबा नङा माबा मोनसे पजिटिभ रिजाल्ट फैगोन होननानै जोंहा मिजिं दङमोन खिन्थु रन्जन दैमारि जर्ज बसुमतारी आरो जिखिनि साद' बिथांमोनखौ दिनै बाहाल लाखिबाय आरो साब्रैखौ दिनै माने दाय गैया होननानै रिलिज होबाय बाथ्रा बुंनो आं सानाखै खारन मिडियायाव बुंनानै बिनि समाधानखौ जों खालामनो हाया आरो जों बयबो संजबनि गेजेरजों आवगायनांगोन एकर्टनि सिगां फार्स्ट ट्रेक कर्ट बिथांखौ जाबसिननानै होदों आरो फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों सिबिआइ कर्टआ बिथांखौ लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट होदों बेनि उनाव एकर्टआ जाबाय एकर्टआव 1 मास बिथांखौ स्पेसियेल बेल होनाय जाबाय आरो एकर्ट खालामखांनायनि उनाव बिथांखौ आरोबाव जेलाव लांफिननाय जादों आसाम सरकार भारत सरकार आरो एकर्ट सिगनेटरिफोरनि गेजेराव मोनसे डिसकासन जादोंमोन जे केसआ पर्यायक्रमे सोलिबाय थागोन आरो पर्यायक्रमे हाइनियास नन हाइनियास केसआ जोबलांगोन आरो बे हाइनियास क्राइमफोरखौ रिभिउ खालामनाय जागोन दा जुडिशियेल प्रसेसा जिहेतु लेंदि आरो बे मोनसे सिस्टेमेटिक लिगेल प्रसिडिउर दा बेखायनो भारत सरकार आसाम सरकार एकर्ट सिगनेटरिनि गेजेराव आरो बिटिआर काउन्सिलनि गेजेराव बयबो मोनसे कनजिनियेल एटमसफियाराव रायज्लायनानै मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ माने जेलाव थानायनिफ्राय मोनसे माने उदां पर्यायाव लाबोनायनि थाखाय माने चिरां नङाबा उदालगुरियाव लाबोनानै बेखौ माने हमलि परिबेसाव रायजो राजाफोरजों लोगो हमलायनानै थानो हानाय मोनसे परिबेसखौ जोङो फेस मेनाराव खालामनायनि थाखाय सरकारखौ नारसिनदोंमोन जोंनि फार्स्ट दाबियाथ' बेखौ जेरैखि जायाबाबो हगारनांगौ रिलिज खालामनांगौ खिन्थु लिगेल जिहेतु भार्डिक्टखौ होनानै दोनबाय मोनसे जिनज्रि जिहेतु खानानै दोनबाय बेखौ जिहेतु बस'नो थाखाय लिगेल प्रसिडिउरनि प्रयजन जायो दा बेखायनो बेखौ मोनसे पर्यायसिम लाबोनानै लासै गासैबो बिथांमोननि जाबुजिबन कारादन्ड मोननाय गासैखौबो लाबोनायनि मोनसे प्लेनिं पलिसि खालामनाय जादोंमोन खिन्थु बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों आरो मिसआन्डारस्टेन्डिं जानानै बिथांखौ जेलावनो लाखिफिननाय जाबाय आरो बिनि उनाव लवार कर्टनि जाजमेन्टखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामनाय जाबाय आरो लवार कर्ट भार्सेस हाइ कर्ट बे मोनसे मोननै बिन्दोनि गेजेराव चेलेन्ज जानायनि उनाव हाइ कर्टआ सिगांनि रायखौनो आपहेल खालामनानै लाखिफिननाय जाबाय दा बेखौ लानानै जोङो गोथौयै सिन्था खालामबावनांगोन सुप्रिम कर्टआव थांनायनि थाखाय जोङो मा प्रिपेरेसन नांगौ आरो एकर्टखौ बिथा खालामनानै बिथाङा उदां अख्राङाव फैनांगौ बेनि थाखाय भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिल दुलाराय बर' फरायसा आफादा गासैजोंबो सावरायगोन आरो गासै एनडिएफबिनि बारग' जिखिनि दैदेनगिरि दङ बिथांमोनजोंबो सावरायगोन बेयाव सोरखौबा दाय होनानै सोरखौबा सोंखारिनानै सोरनिबा मुं सुनानै बे मेटारा समाधान जाया बरन्स बेनि माने डिसइउनिटिया नुजागोन आरो बे जेंनाया बारायगोन दा बेखायनो जोंनि गेजेराव दाय होलायनायनि गावखौ बारग'नो नागिरनाय बे परिबेस बेफोरो माने बांद्राय जाबाय आरो बेफोर राजनितियाव सोलिनो हागौ खिन्थु सामाजिक आरो माहारियारि जिउ खुंनाय समाव माहारिनि जेनुइन इसुफोरखौ लानानै बा रन्जन दैमारिखौ लानानै बांद्राय पलिटिक्स खालामनाया मोजां नङा आं बेखायनो रन्जन दैमारिनि जि राय बे रायखौ लानानै बयबो बेले बेजे कमेन्ट होलायनायफोरखौ जाहाथे बन्द' खालामो आरो रियेल खामानिफोरखौ टेबोलाव फैनानै मावनानै बेखौ जोङो लांदां अख्राङाव लाबोनानै एकर्टनि जि स्पिरिट एकर्टनि मर्यादाखौ बाहाल लाखिनानै जोङो फार्दार एकर्ट इमप्लिमेन्टेसननि थाखाय रन्जन दैमारिखौबो टिमाव लाफानानै खामानि मावलांनायनि बाथ्राखौसो जों साननांगौ दा बेखायनो बे क्रुसियेल टाइमाव जोङो संजम जानांगोन धैर्य हमनांगोन इउनाइटेडलि थानांगोन आरो जायफोरा दाय होनानै मोजां मोनो बिथांमोना खामानि मावग्रा नङा बिथांमोना दायखौ होनानैनो गावसोर बारग'नो नागिरनाय गावनि मोखांखौ सुनो नागिरनाय आरो बेबायदि सुबुङा माहारिनि थाखाय बेसेबां माने सिरियास बेबो साननो गोनां आरो बर' माहारियाव बेबायदि दाय होलायनाया बारा जायोबा माहारिनि खामानि मावग्रा मानसिफोरनि आंखाला नुजागोन दा बेखायनो आं खावलायबाय जे
बेबायदि दाय जाबसिनलायनायफोरखौ नागारनानै जिखिनि गुबै खामानि दङ जोङो टेबोलाव जिरायनानै खामानि मावगोन आरो एबसुआ बेनिफ्राय जों जानगाराव थानाय नङा एबसुआ बिनि लिडारशिपखौ लागोन आरो बयखौबो इउनाइटेड मोनसे प्लेटफर्माव लांनानै हाबा मावलांगोन। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।